खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरां लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ। फैगौ 28 आरो 29 जुनआव एबसुआ क'क्राझारनि चिलड्रेन्स पार्कआव मोनसे हेंथा सोमावसारनाय हाबाफारि लानो बिथांखि लादों। दुधनैयाव बुथारनाय आरो जिनाहारि खालामनाय लोगोसे माजबादनि हानजा जिनाहारिनि जाथायनि सायाव थाबैनो आयेननि गेजेरजों थार बिजिरनाय होनो थाखाय आसाम सरकारनिसिम दाबि खालामनानै गोख्रों सोमावसारगोन एबसुआ। रिपर्टनि बादियैब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ 28 आरो 29 जुन 2024 खालि क'क्राझार गथ'सा पार्कआव मोनसे हेंथा सोमावसारनाय हाबाफारि लानो बिथांखि लादों। बे धर्ना होनाया 3 मे 2024 आरो 5 मे 2024 मायथाइनि मोनायाव आसामनि गवालपारा जिल्लानि दुधनैयाव जानाय गिख्रंथाव जाथायनि थोंजों फिननाय। गोजौआव मख'नाय मोनायाव मोनसे गिख्रंथाव हानजा जिनाहारि जादोंमोन जेब्ला बोलि जानांनायफोरा बालापारा गामिनि बैसागु फांसननिफ्राय फैगासिनो दंमोन। बिनि उनाव 5 मे 2024 मायथाइयाव हिरनमय खाख्लारिजों लोगोसे गामि आरो भिलेज डिफेन्स पार्टी (VTP) सोद्रोमाफोरखौ धन आली तालुकदारनि न'आव दायनिगिरि जिनाहारि खालामग्राफोर आरो बिसोरनि लोगोफोरा थांगाबारि गामियाव गिख्रंथाव हाथियारजों गाग्लोबदोंमोन। दुखुनि बाथ्रा दि हिरनमय खाख्लारिया 16 मे 2024 खालि GNRC गुवाहाटीआव थैदोंमोन। बेफोर गिख्रंथाव जाथायफोरनि फिननाय महरै एबसुआ खहा जानांनायफोरनि थाखाय न्यायनि थाखाय सोमावसार खालामगासिनो दङ आरो माखासे दाबि खालामदों। बेफोर दाबिफोरानो जाबाय। गिबियावनो दङ दायनिगिरि जिनाहारि खालामग्रा बुथारग्रा धन आली तालुकदार, बहार आली आरो रेहमान आली आरो हिरनमय खाख्लारिनि बुथारगिरि शेखर आली आरो परमिना बेगमखौ फासि होनायनि साजा फोसावनांगौ। नैथियाव दङ पस्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों हानजा जिनाहारि आरो बुथारनाय जाथायनि बोलि जानांनायफोरनि थाखाय न्याय। आरो थामथियाव दङ रुंसारि हिरनमय खाख्लारिनि नखरनो 20 लाख रां आरो साफ्रोम जिनाहारि खालामजानायनि थाखाय 5 लाख रां अनसुंथाइ होनांगौ। एबसुआ फारियाव सोजानाय हारिसाफोरनि बेरेखायै सुबुं मोनथायनि बेफोर गोब्राब सिफायनायफोरखौ फोजोबनो आरो गासैबो खहा जानांनाय आरो बिसोरनि नखरफोरनि थाखाय न्याय रोखा खालामनो थाखाय सरकारनिफ्राय गोख्रै आरो थिरांथायारि राहा लानो दाबि खालामो। क'क्राझार चिलड्रेन पार्कआव धर्ना होनाया 28 जुन 2024 खालि फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिम जागायगोन आरो 29 जुन 2024 मायथाइसिम सोलिबाय थागोन। एबसुनि सोद्रोमाफोरा सांग्रां नोगोरारिफोरजों लोगोसे बे गोजोन सोमावसारनायाव बाहागो लागोन आरो न्याय आरो गोजोननि थाखाय गावसोरनि दाबिफोरखौ बुंगोन होननानै खौरां मोन्नाय जादों। नैथि आपडेटआव दङ। मानास माहारियारि पार्कआव जुनारफोरनि बिगुर गं सिलाइजों लोगोसे सानै बर' फलानखौ हमदों। मुलुगनां जारिमिनारि बिथिं मानास माहारियारि पार्कआव फिन फलानफोरा होंगो दोंगो जाफिनदों होनना मिबथिनो मोननाय जादों। थांनाय बोसोरफोराव माहारियारि पार्कआव गान्दा, मैदेर, लख्राजों लोगोसेनो गुबुन गुबुन जिब जुनारफोरा फलानफोरनि आखायाव जिउ गोमानांनायनि उनाव गोबां दुथां फलानफोरखौनो हाग्रा बिफाना हमदोंमोन। जायनि थाखाय गुबुन गुबुन दोलो आफाद फसंथानफोरनि सोमावसारनायाव दुंहाव थासारि सोमजिनाय मानास माहारियारि पार्कनि ओनसोलारि सामलायगिरिखौ गुबुन दाबसे जायगायाव सोलायहरदोंमोनब्लाबो फिन फलानफोरनि गिदिंथिंग्रा जायगा महरै मानास माहारियारि पार्कआ जायगा मोनफिनदों। जाथाया जाबाय समबार मोनाबिलियाव बरपेटा रड हाग्रा बिफाननि मोनसे दोलोआ फलाननि हेंथायै नायबिजिरसंनानै जिउ गोमानाय हाग्रानि जिब जुनारफोरनि अंगजों लोगोसेनो हाथियारजों लोगोसे सानै फलानफोरखौबो हमनो हायो। दुथां फलान सानैया जाबाय चिरां जिल्ला बिजिनि थानानि बेंखनाव थानाय 1 नं अग्रंनि कालिचरण बसुमतारी आरो 1 नं आवजारनि माइस्रां गयारी। बिसोर सानैबो फलानफोरनि न'निफ्राय नायबिजिरसंनायनि गेजेरजों गंनै आखाइजों बानायनाय सिलाइ, गंसे सिलाइनि खुन्दा, मासे थैनाय मैनि गं, मोदैसु, गंसे गुलि बानायग्रा मेसिन, बोरला कार्डजों लोगोसे गोबां मुवा बेसादफोर बोखांनो हायो। हाग्रा बिफाना बिसोर सानै फलानखौ हमनानै जोबथेसालियाव हरबाय। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ। नंखाय फार्मासिस्टनि थाखाय बाक्सायाव सासे बर'नि जिउ गोमानांबाय। फाहामगिरि महरै नंखाय फार्मासिस्टनि बिजि लानानै बाक्सा खाथलापारानि सासे लाइमोना अना खाना जिउ गोमानो गोनां जादों।
भुगिनांनाय सुबुंनि गसरलाइनि थागिदायाव सिमलागुरि पुलिसनि नायसंनायाव नंखाय फाहामगिरिखौ हमनाय जायो। खौरां मोन्नाय बायदिब्ला मंगलबाराव बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेंखनाव थानाय खाथलापारा गामिनि लाइजु रामसियारिनि फिसाज्ला बाबुल रामसियारिया आथिङाव सानाय मोनदांनायाव हावलिनि साखाथिनि माजरागावआव आसिफुल मेडिकेल मुंनि फार्मासियाव दिन्थिनायाव फार्मासिनि बिगोमा एबा नंखाय फार्मासिस्ट जुरान आलीया गंसे बिजि थुनानै हरो। उननि समाव बिजि थुनाय बाहागोआव बांद्राय सानाय मोननानै नखरनि सुबुंफोरा बरपेटा फखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेजाव लानानै थांदोंमोनब्लाबो लामा ससेयावनो जिउ गोमानो गोनां जायो। मख'नो गोनांदि फार्मासिस्ट जुरान आलीनि हेंथायै सिमलागुरि पुलिस आउटपस्टआव नखरनि सुबुंफोरा गसरलाइ थिसननायनि उनावनो आलीखौ हमबाय होनना मिबथिनो मोनो। बाबुल रामसियारिया गोबाव समनिफ्रायनो बेन्निबारियाव थानाय केपि सिमेन्ट कारखानायाव मुजिरा मावगासिनो दंमोन। नंखाय फार्मासिस्टनि आखायाव सासे लाइमोना जिउ गोमानांनायनि उनाव फोरोंगिरि एबा मुन्नाभाइ MBBS जुरान आलीनि हेंथायै ओनसोलनि राइजोफोरा गोबां अजद दैखांनायखौ नुनो मोन्दों। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ कलेजाव मुं थिसननो गोनां फरायसा फरायसुलिफोरहा इनकाम सार्टिफिकेट गैयाब्लाबो रेशन कार्डजों मुं थिसननो हागोन। कलेजाव मुं थिसननो गोनां फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया समाजारि बिजोंनि गेजेरजों बे गाहाम खौरांखौ फोसावनायखौ नुनो मोन्दों। जायफोर फरायसा फरायसुलिफोरा आरजिनायनि फोरमानलाइ गैयैनि थाखाय मुं थिसननो हायाखै बिसोरनि थाखाय मोनसे रेहाय फोसावदों। बे समाव आरजिनायनि फोरमानलाइनि सोलायै रेशन कार्डनि गेजेरजोंबो फ्रि एडमिशन थिसननो हागोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया समाजारि बिजोङाव फोसावनाय बायदिब्ला आसाम सरकारनि प्रज्ञान भारती बिथांखिनि सिङाव फरायसालिमा थाखोआव बेसेन नाङै मुं थिसननायनि खाबु मोननो थाखाय फरायसाफोर फरायसा फरायसुलिफोरा गावसोरनि बिमा बिफानि आरजिनायनि फोरमानलाइ गथायनो हायाखै बिसोरनि बिथिङाव आरजिनाय फोरमानलाइनि सोलायै नखरनि रेशन कार्डखौनो आजावनो थाखाय फरायसालिमा सामलायगिरिखौ बिथोन होनाय जाबाय एबा आथिखालाव आरजिनायनि फोरमानलाइनि सोलायै रेशन कार्डनि गेजेरजोंबो फरायसा फरायसुलिफोरा मुं थिसननो हासिगोन। रिपर्टनि बायदियैब्ला आसाम सरकारा 2 लाखनि खमसिन बोसोरारि आयनि नखरनि फरायसाफोरनि थाखाय कलेजनि मुं थिसननायनि फिसखौ होनो थिरांथा लादों होनना मिथिनाय जादों। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ बिजेपिनि ओम बिरलाया 18थि लकसभानि बुंथिगिरि महरै सायख'जाबाय। बिजेपिनि MP ओम बिरलाखौ 18थि लकसभानि बुंथिगिरि महरै सायख'नाय जाबाय होननानै खौरां मोन्नाय जादों। NDAनि बिनायसाया बुंथिगिरिनि मासिखौ लाखिनो थियारिमोन मानोना अनजिमाया खुंथायाव थानाय जथाय हान्जानि फारसेमोन। सायख'जाखांनायनि उनाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि, राहुल गान्धी आरो संसदारि हाबानि मन्थ्रि किरेन रिजिजुआ ओम बिरलाजों लोगोसे मासियाव जिरायदोंमोन। PM मदिआ बिरलानि बुंथिगिरि महरै बिसायख'थिनि थाखाय थांखि दैखांदोंमोन। बे थांखिखौ बिजेपिनि गागि दैदेनगिरिफोर आरो बिनि हेफाजाबगिरिफोर जेरै TDP, JDU एकनाथ शिंदेनि शिवसेना आरो चिराग पासवाननि LJPआ मदद होदोंमोन। PM मदिआ बिरलानो गाहाम हामलायथि बावहरना बुंदों मानगोनां बुंथिगिरि, बेयो सदननि मोजां खाफालदि नोंथाङा नैथि खेबनि थाखाय बे मासियाव जिरायदों। आं नोंथांखौ आरो गासै सदनखौ बरायदों। बिब्दियैनो गोबां MPफोराबो बिथांखौ गाहाम हामलायथि बावनायखौ जों संसदआव नुनो मोन्नाय जादों। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ बङाइगावआव गाव पन्चायत नेहाथारिखौ गुलि गावनानै बुथारदों। हाथियार गोनां गाग्लोबग्राफोरा बुधबाराव आसामनि बङाइगावआव सासे गाव पन्चायत नेहाथारिखौ खामानिनिफ्राय न'फारसे फैफिनबाय थानाय समाव गुलि गावनानै बुथारदों होनना मिथिनाय जादों। खौरां बायदियैब्ला सिनाय मोनै गावग्राफोरा बङाइगाव महकुमानि सिङाव फैनानै सिफानसिला गामिनि नेहाथारिखौ थांखिनानै बुंदोंमोन। थैनाय सुबुंनि मुंखौ चन्द्रकान्त दास होनना मिथिनाय जादों। न'फारसे थांबाय थानाय समाव दासआ गावनि गारिखौ खासिदबा गामिनि मोनसे साहा गलायाव दोनथ'दोंमोन। दुथांफोरा साखा खबनै गारियाव फैदोंमोन, बिथांनि सिगाङाव थाथ'दोंमोन आरो पइन्ट ब्लेंक रेन्जनिफ्राय गुलि गावदोंमोन आरो जायगायावनो जिउ खोमादोंमोन। जाथायनि उनाव बङाइगाव जिल्लानि कमिसनार नबदीप पाठकआ जायगानि पुलिसजों लोगोसे जाथाय जायगायाव सौहैदोंमोन। दायो दायनिगिरि गावथारग्राफोरखौ संदानगासिनो। नेक्स्ट आपडेटआव दङ गुवाहाटी फेन्सि बाजाराव वेल्डिं गेस सिलिन्डार बेरफ्रुनायाव सासेनि जिउ खहा आरो गोबां जोखोम।
गुवाहाटीनि ब्रह्मपुत्र बेंकनि सेर सेर मोनसे लुनाय जायगायाव सिलिन्डार बेरफ्रुनायाव सासे मावदांसानि जिउ खहा जायो आरो खमैबो सा 6 सुबुंफोरा जोखोम जायो। बे जाथाया बुधबाराव फेन्सि बाजार ओनसोलाव जादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला लाचित घाटनि साखाथियाव लुबाय थानाय टार्मिनेलाव लुनाय खामानिफोराव बाहायजानाय मोनसे वेल्डिं मेसिननि गेस सिलिन्डारा बेरफ्रुदोंमोन। जायगानि सुबुंफोरा मोनसे गोसा सोदोब खोनादोंमोन। बेरफ्रुनायनि खाथिसिनाव थानाय सासे खामानि मावसाखौ दैयाव थैनाय थासारियाव बोखांनो हादोंमोन। जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय होनना मिथिनाय जादों। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ तामुलपुर जिल्लानि पुलिस थानानि मोखाङाव पेट्रल गारियाव अर खामदों। मैया बुधबारनि फुङाव तामुलपुर पुलिस थानानि मोखाङाव गंसे पेट्रलजों बुंफबनाय टेंकाराव अर खामो। बे जाथाया साखाथियाव थानाय गंनै नखरनि जिउखौ रैखा खालामो। उनाव अर खोमोरग्रा हान्जाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो अरखौ खोमोरनो हायो। जिल्ला कमिशनार पुलिस नायदिंगिरि एमएलए पुलिसनि हान्जाया जाथाय जायगायाव सौहैयो। रिपर्टनि बायदियैब्ला पेट्रलजों बुंफबनाय टेंकारा बुधबारनि फुङाव रङिया तामुलपुर भुटान हायुङारि राजालामानि सिलिगुरिनिफ्राय भुटान फारसे थांबाय थानाय समावनो तामुलपुर पुलिस थानानि मोखाङाव कन्ट्रल खोमानायनि उनाव लामानि सेराव गोग्लैयो। बबेखानि अर खामनायनि जाहोनाव रावबो खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ सानसिन पाब्लिक स्कुलनि गोमानाय साथाम फरायसुलिफोरखौ रैखा खालामनो हाबाय। गुवाहाटी पुलिसआ बै साथाम उन्दै फरायसालिनि हिन्जावसाफोरखौ रैखा खालामदों जाय सहरनि नुनमाथि ओनसोलाव गावसोरनि फरायसालिनिफ्राय गोमादोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला मंगलबारखालि रेलवे पुलिस फर्स आरपिएफनि हेफाजाबाव नुनमाथि पुलिस थानानि सिजिपिडिनि मोनसे हान्जाया साथाम हिन्जावसाफोरखौ निउ जलपाइगुरिनिफ्राय बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला साथाम हिन्जावसाफोर सानशाइन पाब्लिक स्कुल नुनमाथिनि गासैबो फरायसाफोरा समबाराव फरायसालिनि सोरगिदिं सौहैनायनि उनाव गोमादोंमोन। नायबिजिरनायनि उनाव बेयो सोराङाव फैदों दि फरायसाफोरा गुवाहाटी रेलवे स्टेशननिफ्राय गंसे ट्रेनजों सोनाब बेंगल फारसे ओंखारलांदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला मंगलबारनि फुङाव हिन्जावसाफोरा सोनाब बेंगलनि आलिपुरदुवारनिफ्राय गावसोरनि नखरनो मोनसे भिडिअ कलबो खालामदोंमोन। बे समावनो हिन्जावसाफोरखौ रैखा खालामनायखौ रोखा खालामनानै गुवाहाटी पुलिसआ प्लेटफर्मआव थांदोंमोन। नुनमाथि पिएसनि मोनसे सिजिपिडि टीमआ आरपिएफनि मददजों थांनाय मोनायाव निउ जलपाइगुरिनिफ्राय साथाम उन्दै हिन्जावसाफोरखौ रैखा खालामनो थाखाय गोख्रैयै खामानि मावदोंमोन। हिन्जावसाफोरखौ गावसोरनि नखरजों लोगोसे मोनफिननो थाखाय गुवाहाटीआव लाबोफिननाय जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ भारत आरो इंलेन्डनि गेजेराव दिनै आईसीसी T20 मेन्स क्रिकेट वर्ल्ड सेमि फाइनालनि थाखाय गोदान नेमखान्थि फोसावदों। रहित शर्मानि दैदेननायाव भारतनि क्रिकेट हान्जाया सोलिफु T20 वर्ल्ड कापनि सेमि फाइनालाव सौहैबाय। बेजों लोगोसेनो भारतीय हान्जानि सेमि फाइनालाव इंलेन्डजों दिनै मोनानि 8 बाजियाव गुयानानि प्रविडेन्स स्टेडियामाव मोगा-मोगि जागोन। रिपर्टनि बायदियैब्ला सेमि फाइनालनि थाखाय गोदान नेमखान्थि फोसावदों। गिबि सेमि फाइनालनि थाखाय रिजार्भ डे लाखिनाय जादों। थामहिनबा गिबि सेमि फाइनालनि बादायनाया साउथ आफ्रिका आरो आफगानिस्ताननि गेजेराव जागोन। गिबि सेमि फाइनालनि थाखाय आईसीसीआ रिजार्भ डेनि राहा लादों। थामहिनबा बे मेचआव अखा हायोब्ला अखानायै मेचआ खुंजागोन। नाथाय भारत आरो इंलेन्डनि थाखाय बेबादि नेमखान्थि दोननाय जायाखै होननानै खौरां मोननाय जादों। आसा खालामो भारतआ बे गेमखौ देरहागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय।